ipft थांनाय इलेक्शन बासावैनाय सरकार फाइमानि ते भागमा मण्डलनि अम सयगुरिया बिसि दंगो तिनि बर पाइमानि हनैनो बिजय मिसिल मलते बिजय उत्सव सालायमोनलाय मुखलायले हाता कायके दंथलायले हा स्वाभाविक उन्नयन बाङैनाय कारण थांनाय 5 बोसोर सुजुग मामानि बिसि 2 बोसोर त ठीक मतो थांमाले कोरोना भाइरासनि बाङै 3 बोसोर परवर्ती ताबहाय जोंनो भुटार रक विशेष जनता जनार्दन जोंनो ते बिसिबानि सुजुग रमानि बाङै जत उन्नयन बाङैनाय लामानि बाङैनाय शिक्षा दीक्षा नातिया हम हाइताक सुजुग ते एसे माफिनाय हानि बाङैनि फुर्ति खालायनाय जतनो खाबाक साखे खालायनाय बीजेपी आईपीटी का थायैनो और तिनि बिजय उत्सव खालायखाता কয়টা ওয়ার্ড কয়টা বিসি রক্তইলে খালাইখাতি ना अमतो बिसि काइसा सयगुरिया बिसि काइसा ना तैने खालायखायबा और थिला कुंग्रौनि सिनि बागमा मण्डलनि जरा कार्यकर्ता जेमन अरनिय सिनि जगत किशोर जमातिया मण्डलनि प्रेसिडेन्ट दंगो हाइतिनि सिनि अरने वरिष्ठ कार्यकर्ता आं सिबाय जिल्ला दिगिनि बाहायनो सफैखा हाइति अरनिय देखरक्सा अरनिय वरिष्ठ कार्यकर्तानो अनन्तलाल जमातिया बरु सके तिनि स्टेटनि भाइस प्रेसिडेन्ट कृष्णकान्त जमातिया जेबो बहाय सफैला बो तिनि जुतरले दर माइसैबो थांफैखाता लुकरकले बोसोरक बांखाना आरो तिनि लुकरक तो मोटामुटी गाहाम फाइखा तिनि तो शुद्ध बुट रनाय कैसैया बुट रयारगु बाक्सा तंनाय नाहायबाबले जतनो मोटामुटी गाना गिन्दिनो जतनो फाइदि हिरि चालायखाता गाहाम खैनि तंगचां तंनानि बागै लुकरंनो तो मेसेज रना मुसंसा बतो हायनो कारण आजकाल जे नुकजांमानि दफा थांसा बाहानो दफा रिफ्लाय तगलायो बुलायो राबार बागान सगलायो नक सबायो पुख्रि बेकारक तो जानि जादरगा सरबायदि साइ दंगो ताक बwskang 500 একটা प्राइमारी टीचारनि बाङैनाय पोस्ट क्रिएट खालायजाक दंगो आं ट्राइबेल वेलफेयार मन्त्रि दंफ्रो बाहायनो प्राय 250 मतो पोस्ट खालि खालायजाखा भेकेन्सि खालायखा दीर्घ वर्ष ते खालायजायाना खालायखाबोखा हाइतिनि ताक bwskang सिनि 6000 नि ऊपर स्पेशल एजुकेटिव हिजों खालायमानि बाहायनो ताक bwskang नाजाकनाय जाय ताबक जतनो नायविनाय दरगा सरबायदि जे जानि जे उपयुक्त अवश्य मानाय